खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे प्रग्राम लादों जोंनि राङापारा बियाबनि सिङावनो थानाय नाहरगुरि गामिनि गोथार सिबिसालियाव। दा बेयाव मा हाबाफारिखौ लाना सावरायगोन, दा बेयावनो आंबो जिल्ला लाइमोन आफादनि जानानै थांनो नागिरदों आरोना। दा माबायदि जागोन नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांदो। अखा बोथोर दैज्लां बोथोर एकदम बोथोरानो बिराद गाज्रि जादों लोगोफोर। उफाय गैया अब्लाबो प्रग्रामखौ लाथारनांसिगोन। ओइ नै लोगोफोर नुदोंना, बे मन्दिरावनो माने दिनैनि प्रग्रामखौ लागोन आरोना। बेनो नाहरगुरिनि गोथार बाथौ सिबिसालिया, बेयावनो लागोन आरोना। खस्थ' मोनदों मोनाखै संनायाव? खस्थ'आथ' एसे मोनदों मोननायालाय नै। मोनदोंना? उफायथ' गैया जाहैबाय। दै रोगादोंब्रा, खस्थ' खालायदों बेस्रा। लायनां गैबावलासो। ओंखामा नै लोगोफोर दासो एसे जाहांदों। प्रग्राम जोबनायजों मोनजानायजों जासिगोन। बेयाव मोनसे ना? औ मोनसे दै रोगानाय एकदम बेस्रा नायग्रा नै मोनदोंना मोनाखै होननानै नायग्रा। बे सानै फुदुंगासिनो सासेया गोथाव लाब्रा दं लाब्राया मबाइलाव गलांबाथाय सेसखा। बियो मैथा बाथोन लोगोफोरनि आसारनि जायगायाव मैथा बाथोन होसिगोन जाहैबाय। लोगोफोर उफायथ' गैया, जोंनि बाथौ धोरोमनि प्रग्रामफ्राव बेदर मोनजाया जाहैबाय, बेनिखायनो निरामिस जानांगौ जाहैदों।